Hello, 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 my friends, my brothers. How are you? Mabrih dong. Angni YouTube naidengba subscribe kalam, ada Facebook naidengba like, follow kalam. Mabrih dong. Komenaw लिरनानै फोरमायहर नोंथांमोननि दुखु सुखुखौ आं सुस्रांनो हायो खोमा नै बिथाङा गावलायगासिनो आं भिडिअ बानायगासिनो सासेया ओंखाम संगासिनो सासेया हरैजाय दुखु सुखुनि सावथुन नायगासिनो बड'लेण्डआव इलेक्शन जासिगोन ना इलेक्शननि नटिसखौथ' होबाय सम आरो तारिखखौ फोसावबाय भटखौ मोजाङै होदो मायाव दंमोनलाय बाथ्राया मोनसे मबाइलखौ बन्द खालामनायनिफ्राय बावगारबायलै आङो जिखुनु हक बे थांबाय मा मा ओंखाम जादों मा मा ओंख्रि जादों फोरमायदो आरो नङा होमबा बावगारनाङा खिन्थु इउटुबाव फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो फेसबुकाव फैदोंबा लाइक खालाम आरो फल' खालाम आरो मोनसे मोजां खौरां आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे जेसेबां शेयार खालामनो हागोन बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां अफार जायनो सेथि थाखोआव गोबांसिन जायनो सेथि मासियाव गाखोनो हागोन थानो हागोन बिथांनो 2 माननि थाखाय मास मोननैनि थाखाय आनलिमिटेड 5G डाटा रिचार्ज फ्रि होनाय जागोन आरो नैथि थाखोनि शेयार खालामग्रानो मास मोनसेनि आनलिमिटेड रिचार्ज फ्रि 1K साबस्क्राइबार जानायनि उनाव आङो बे अफारखौ इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायगोन ओके जेसेबां हायो थाबैनो कुइकलि शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालामनानै फल' खालामनानै थांबानो जाबाय ओके बाय बाय दोनथ'नोसै